दिनै आं इमोशनेलाव दं। मानसिफ्रा बेखौनो सानो जे जाय मानसिफ्रा इमोशनेलाव थायो, टेनसनाव थायो, बै मानसिया गोबां लोरबां। आरो बेखौनो सानना लानानै गोबां मानसिफ्रा जोंखौ इउज खालामनो नाजायो, जेरै गावनि गोनां समाव बाहायनो नाजागोन आरो गावनि गोनांथि गैयै समाव नोंखौ जानगाराव दोननो नाजागोन। औ नंगौ, आंहा दुखु दं, आंहा माखौबो लानानै टेनसनाव दं, आं दिनै इमोशनेलाव। नाथाय बे नङा जे आं लोरबां। जाय मानसिया फिसा खोथाखौनो गोथौवै सानो, मोजाङै सानो, गासैखौबो इम्परटेन्ट लायो, फिसानिफ्राय देरसिनहालागै मोजाङै गोथौवै सानो आरो गासैबो खोथाखौ इम्परटेन्ट सानो, बै मानसिया एसेबाबो इमोशनेल जायो, बै मानसिया एसेबाबो दुखु जायो। जाय मानसिया गावनि अनगायैबो गुबुननि सुखु दुखु, जेंना जेंसि गासैखौबो बुजियो, गासैखौबो सानो, बै मानसिया एसेबाबो टेनसनाव थायो आरो गोनांथि सानो बेनि गासैबो फिसानिफ्राय देरसिन जेंना जाहोनफोरखौ। बै मानसिया एसेबाबो इमोशनेल जायो। आरो नों खोनासं, नों गोसोआव लाखि, नों बुहुमाव जेसेबांखि गिदिङा मानो, नों बुहुमाव जेसेबांखि दावबाया मानो, जेसेबांखि सुबुंखौ नों गावनि खालामनो गोसो खालामनानै ला, नाथाय जोबथायाव नों बेखौनो नागिरफिनगोन जाय मानसिया नोंखौ बुजियो, जाय मानसिया नोंखौ सानो, जाय मानसिया नोंखौ गावनि सानो, जाय मानसिया नोंखौ गावनि गोनांथि सानो। नों बै मानसिखौ सानसे नागिरफिनगोन। नोंनि जोबथा समाव नों बेफोरबादि मानसिखौसो नों हास्थायगोन, नों लुबैगोन, नों नागिरगोन।